गिबियावनो रंजालि बैसागु आंनिफ्राय आगुयै साफ्रोमबो रादाब नायगिरि बिथांमोनसिम आंनिफ्राय साबायखर बावहरबाय। जों दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोनाब गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै 1 एप्रिलनिफ्राय 10 एप्रिलसिम 10 साननि थाखाय बैसागु मावबादा लादों। दा बे मावबादाखौ जोंहा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि उकिल बसुमतारी बिथाङा बेखेवना होलांबाय। लोगोसे नैबे जोंनि मावबादायाव जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गासैबो दख'राफोरनिफ्राय बाहागो लाफैदों। दिनैनिफ्राय जों बेयाव हल खालामनानै सोलोंगोन। थांखिया बेनो बर' हारिमुखौ जौगाखांहोनो थाखाय बा बर' हारिमुखौ जोङो गेरेमसा हारि बा गेरेमसा खालामनो थाखाय नैबे मावबादाखौ लादों। थांखिया बेनो जोंनियाव मोसानाय दामनाय देनाया मोसानाया गोबां जाखायो, नाथाय दामनायाव गोबां खम। बै नोजोरखौ लानानै जों दामनायखौ बांसिन इम्परटेन्ट खालामदों। जोंनियाव उन्दै उन्दै लाइमोनफ्रा दामनोनो रोंला। गुबुनाव दङब्लाबो जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव गोबां खमसै। दङब्लाबो आगुनि गागिफ्राल' दामो, खिन्थु लाइमोनफ्रा बहुद खम, गोमालांनो हमबाय। जोंनाव गोबां बहागि मेलाफोर खुङो, माखासे मेलफोर खुङो, नाथाय उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जों नुनोनो मोनला। मोनसे समाव गोमालांगोन बायदिबो मोनसे अनुभब जाफ्लाङो। बेनिखायनो बैफोर माखासे नोजोरफोरखौ होनानै जोंनि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङावबो जाहाथे दामनाया एसे रोंनानै थाथों, बैफोरबायदि नोजोरखौ बोनानै जों नैबे दिनैनिफ्राय बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। दा बेयाव मा मा दामजु बाहायो? जोङो बेयाव ओरैनो सिफुं, खाम, जथा, सेरजा, गंगोना बेखौ जों लाजोबदों। आरो लोगोसे जों फोरोंनो थाखाय जों उदालगुरि जिल्लानिफ्राय फोरोंगिरि लाबोदों। दा आसा खालामदों गासैबो सोलोंसाफोरा जाहाथे बे फोरोंगिरिफोरनि मोजां फोरोंनायखौ लानानै जाहाथे जोंनि बे बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा बेन्दोङावबो बे जोंनि हारिमुनि सम्पद जानानै थाथों। जों बेखौनो आसा खालामनानै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सोनाब गुफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद गासैबो मोनद' दख'रानि जों गासैबो आसा थागोन जे नैबे मावबादानि गेजेरजों जोङो मोनसे हारिमु बिथिङाव एसे जौगाहोनो हाथों। बे थांखिखौ लानो जों बे मावबादाखौ लानाय जादों। दिनै नैबे एप्रिल दाननि 1 अक्ट'निफ्राय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिमुनि दामनाय देनाय खाम, सिफुं, जथा, सेरजा बेखौ साफ्रोमबो बर' फिसाफ्रानो आबुङै दामनो रोंफुंनांगौनि थाखाय बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसाया मोनसे थांखि लादों। जे दिनै हारिमु मावबादा लादों, रंजालि बैसागु हारिमु मावबादा। बे मावबादानि गेजेरजोंनो साफ्रोमबो लाइमोन बर' फिसाफोरखौ आबुङै खाम दामनाय, सिफुं दामनाय, सेरजा दामनाय, जथा दामनाय, गंगोना दामनाय बे मोनसे हाबाफारिखौ लादों। जाय हाबाफारिया दिनै बड'फानि सानथौ सानस्रियावबो हाबनानै दङ। दा दिनै रंजालि बैसागु फोरबो फैबाय थानाय जि मोनसे फोरबोआव जों आबुं मोनसे गावनि दामनायजोंनो बे फोरबोखौ गाजा गोमजायै जों बरायनो हायो, रंजानो हायो। आरो दिनै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि निउसनि गेजेरजों, रादाबनि गेजेरजों समग्र बिश्वआव थानाय गासै बर' रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आरो दिनै दा बे हाबाफारि उद्देश्य थांखिखौनो लानानै जे दिनै जोंनि साफ्रोमबो बर' लाइमोन बर'फ्रा जे बेखार थायालाबासिनो बे रादाबनि गेजेरजोंबो आं खावलायगोन, जों बेयाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जे सोनाब गुफुर दख'रा बर' फरायसा आफादनि मावख'आवनो बे दख'रा आफादनि हेफाजाबावनो नैबेखौ फ्रि मावबादा मोनसे लानाय जादों। आरो बेयाव साफ्रोमबो बर'फोरखौनो बेयाव दामनाय देनाय मोसानाय बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय। आरो दिनै गोबां लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लाफैदों, दिनैनिफ्राय जागादों आरो गाबोन गोबां फैगोन जोंनो मेसेजखौ हरदों। दा आङो बेखिनि बाथ्राखौ फोरमायबाय। दिनै रंजालि बैसागुनि जि मोसानाय मावबादानि गेजेरजोंनो दिनै साफ्रोमबो लाइमोनफोरखौ आबुङै मोसाफैनो थाखाय, दामनो राफोद जानो थाखाय जों बे बाथ्राखौ बेखिनि निउसनि गेजेरजों फोसावबाय।